Hello guys, नै दा आंनि न'आव मिस्ट्रिफोर खामानि मावनायखौ आं नायगासिनो लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ नायना मोजां मोनबा लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। आं दिनै न'आवनो मिस्ट्रिफोरनि खामानि मावनायखौ नायखागोन, माबायदि मावो। देखायलांनो सेस्था खालामगोन आं, नोंथांमोना नायलांबाय था। बे दा बाला लागायबाय। दा बे बालाखौ वालाव सिमेन्ट लागायसिगोन आरोना। नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय 70% बा 80%आनो जाहैबाय आंना न'आ कमप्लिट जाहैजोबाय। आङो रुम मोननै बानायदों। नैबिथिं रुम मोनसे, मोनसे जाहैबाय रुम। दिनै जेरावबो खामानि गैयैखाय आं न'आवनो टाइम पास खालामबाय। गासिबो नै दै जाजोब्बाय। बेखौ लिरसिगोन। लागायखावबाय। गाबनिबाय। दासो न' बादि नुहांदोंलै। दासो न' बादि नुहांबाय। नै फुरा गारसो आरो गारसो। दसेनो जेबो माथो। बै माबा फुनायावसो टाइम लायोना एसे समान खालामनायाव। बाहेरा साइडनि बियो। साइडआ बाहेरानि। नोंथांमोना नायलांनो हागोन। मथा-मथि बारा गोबाव नांनाय नंला आरोना कमप्लिट जानो। नैबे गेजेरावनो थानानै दं आं दा बर्थमान। खुनुरुखुम बे न'आवनो सोलिथ'नानै दङ। नायलांनो हागोन न' गोदानखौ। बावला कमप्लिट जाथारसै। फारसे सिमेन्ट लागायबाय नै बाला। सिमेन्ट प्लास्टार